NB Production नोंथांमोना आंनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरो हागौमानि लोगोफोर नोंसिनि लोगोफोरनो शेयार खालाम मिथिहो फारि-फारि दैदेनलांगासिनो दङ दायो गारियाव थांगासिनो दङ दा दसेनि उनाव नोंथांमोना नुनो मोनो गासिबो फारि-फारि मोनफैबाय अखेयाव दा दैयाव दङ दैयाव जों नावआव गाखोनो नागिरदों खिन्थु नाव गाखोनो एसे बोरैबा मोननाय जों गाखोला दाउखि मोनफैबाय दाउखियाव दा दैयाव दङ दैयाव जों नावआव गाखोनो नागिरदोंमोन खिन्थु नाव गाखोनो एसे बोरैबा मोननाय जों गाखोला बेनि उनाव नायनो हासिगोन ओरैजाय बांग्लाबो खोन्थाहैसिगोन ओरै दावगोन बे बांलादेशनि दाउखि मोनफैबाय दाउखियाव दा दैयाव दङ दैयाव जों नावआव गाखोनो नागिरदोंमोन खिन्थु नाव गाखोनो एसे बोरैबा मोननाय गाखोला बेनि उनाव नायनो हासिगोन ओरैजाय बांलाफोर दङ होनाय जायगाया नोंसोरो नायफैनो हागोन मालाबा फैनो हागोन आरो आं बिसोरनो मोनसे मोजां बे दैखौ बारनो थाखाय जाय माने सुबिदा खालामना होनाय बे दलंखौ